जोंनि खाखानाय हाबाफारि हिसाबै जोङो दासिम रायजो राजाफोरनिसिम आरो जोंनि दुलाराय बर' बाथौ गुदि जायफोर धोरोम सिबियारि जेसेबां जोंनि मुलुगाव दङ बिथांमोननिसिम जों मिथिहोनाय जाबाय जे फैगौ फेब्रुवारि दाननि 11, 12, 13, 14 सानब्रैनि बे गोथार दिनाव जोंनिनो दुलाराय बर' गुदि बाथौ धोरोम आफादनि मोनसे बेयाव बेसेबांबा गिदिर मिरु आफादनि जथुमा जागोन आरो बेजों लोगोसे जोंहा बेवहाय संकस बे बाथौ खेराइ मुंदांखा जारिमिनारि जे मोनसे बाथौ खेराइ गोदो गोदायनिफ्राय जोंहा खुंबोबाय थादों बर'नि जोंनि बे गुदि बाथौ आफादनिफ्राय बेखौबो जोङो ओइ दिननो बे नैबे कनफारेन्सजों लोगोसे बे थावनियाव जोङो खुंगोन आरो बेनिनो दा जोंहा मोनसे बानजाय आफाद जों दानानै लाबाय आरो बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै आङो दिनै बिथांमोननि हांख्रायनाय मथे बे बिबानखौ रुजुनदों आरो आंखौ अरायबो खामानियाव मोनस्लाबैयाव जोंहा बानजाय आफादनि जानानै जोंनि बे जथुम्माखौ जाफुंहोनांगौनि थागिदायाव जाहाथे सान हर खामानि मावनो हायो बेनि थाखाय जोंनिनो नैबे बे ओनसोलनिनो सासे मुंदांखा जोंहा रिटायार्ड माने गाहाय फोरोंगिरि आरो दुलाराय बर' गुदि बाथौ आफादनिबो लेङाइ आफादगिरि आदा जगत नार्जारिखौ जोंनिनो बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि हिसाबै बिथांखौ बिबान होनाय जादों। दा बेबायदि जोंहा गोख्रों माखासे जोंनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दाजानाय बानजाय आफाद बे बानजाय आफादा बेवहाय खामानि मावगासिनो दं। दा बे खामानि मावनायनिनो गिबि हाबाफारि हिसाबै दिनैहाय जोङो बावहाय नैबे गुवार गेवलां फोथाराव जे जथुम्मानि जे गाहाय खुन्थिया सायनामारा जे जों लुगोन बे सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ जों दिनै गायसननायनि गोथार दिन थारिख हिसाबै दिनै जोंखौ सायख'नानै लादों आरो बे गाहाय खुन्थियाखौ गायसननायनि हाबाफारिखौ जोंनिनो मानगोनां बिटिसिनि आथिखालनि चिफ आग्रामा महिलारि सारखौनो जोङो बिथांखौ आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा दसे उनाव नुजाफैगोन आरो बिथांनि गोथार आखाइजोंनो जों खौसेयै ज' जानानै बे सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ दिनै जों गायसनगोन आरो बेखौनो खालामनायनि सिगां बे हाबाफारिखौ मावफुंनायनि सिगांनो दा जोंहा नियम बादियै जोंनि दुलाराय बर' गुदि बाथौ आफादनि माने फिरफिलाखौ जोंनो फुंबिलिनि बे गिबि हाबाफारि हिसाबै आरो बेजों लोगोसे मावफुं आफाद जोंहा जे बानजाय आफाद दङ बे बानजाय आफादा आर'नाइखौ गोदोनिफ्राय जोङो साखाथियाव बिरहोफाबाय थादों मोनफ्रोमबो जथुम्मानि बेलायाव बे आर'नाइनि फिरफिलाखौबो लोगोसे बेवहाय जोङो बिरहोनाय हाबाफारिखौ लाबाय। एसे सिगांनो जों बे हाबाफारिखौ मावफुंबाय दसे उनाव जोंनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाबो जागोन। दा दिनैनिफ्राय जोङो जोंनि बे जथुम्माखौ जाफुंहोनायनि माने गिबि हाबाफारिया माने जाफुंलांबाय आरो सान हर थाबथानाय गैयै बेवहाय अरायबो बे हाबाफारिया जालांबाय थागोन। दा नोंथांमोनहा मिथिगौ जे बर'फोरनि माहारियारि धोरोमा जाबाय माने बाथौ धोरोम आरो प्रिथिबियाव बर'फोरखौ बे बाथौ धोरोमखौनो बर'फोरनि आंगो धोरोम बर'फोरनि गुदि धोरोम बर'फोरनि माहारियारि धोरोम होननानै मिथिनो हायो बा मुलुगनि मानसिफ्रा बिजों जोंनि बर' जाथिफोरखौ सिनायो। बर'फोरनि राव हारिमु बर'फोरनि जोंनि माने गासैबो समाजखान्थि रिथि निथिया गासैबो जोंनि बर' धोरोमनिफ्रायनो ओंखारबोनाय। बर'फोरनि गासैबो सिनायथिया बर'नि जोंनि नैबे बाथौ धोरोमनिफ्रायनो ओंखारबोनाय। गतिके दिनै बर'फोरनि धोरोमा मा होननानै सोंनाय लोगो लोगो जातीय धोरोम होननानै बुंनाय लोगो लोगो जोंनि बर' नैबे गुदि बाथौ धोरोमखौनो जोङो बयबो खिन्थायो आरो बयबो बेजोंनो जोंनि बर' हारिखौ सिनायो। दा बेबायदि मोनसे जाथिनि धोरोमखौ हारिनि धोरोमखौ जोङो माहारि धोरोम हिसाबै गनायथि होबाय जेराव जायखि धोरोमाव दिनैहाय थाया मानो बिथांमोनाबो बेखौ स्वीकार खालामो जे बर'फोरनि थाखाय जातीय धोरोम हिसाबै जों बाथौ धोरोमखौनो दिनै स्वीकार जायो बा गनायनानै लानो बाध्य। बे हिसाबै बे जातीय धर्मखौ जोङो माने गाजा गोमजायै जारिमिनारि मोनसे महर होनो थाखाय बावहाय बेसेबांबा समायना रमायना बेबायदि हाबाफारिजों जों बाव कनफारेन्सखौ खुंगोन। जोंनि बे कनफारेन्सआव जोङो गोबां आलासिफोरखौ लिंहरनाय जादों। जोंनि आसामनि गाहाय मन्त्रि माने मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। जोंनि बेखेवगिरि आलासि महरै बिटिसिनि आथिखालनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाफैगोन। जोंनि आसामनि गुबुन गुबुन मन्थ्रिफोर माने आथिखालाव जायफोर मन्थ्रिफोर दं दिनै माने जोंनि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मन्थ्रि मानगोनां करन बर' बिथाङा नुजाफैगोन। मानगोनां जोंनि आसामनि मन्थ्रि
माने सयल कनजारभेसननि मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैगोन जोंनि बर'फोरनि जेसेबां एमएलएफोर दङ बर'फोरनि जेसेबां एमसिएलएफोर दङ जेसेबां अराजनैतिक दल संगठनफोर दं दुलाराय बर' फरायसा आफाद बर' समाजारि आफाद आबोद दुब्बा जेसेबां दङ गासैबो जोंनि बर'नि आगोमा गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बेजोंनो मोनसे जोंनि बर' जाथिनि मोनसे जातीय सन्मिलन बायदि जोङो नैबे कनफारेन्सखौ रुप होनो थाखाय महर होनो थाखाय जों लादों जायखि हान्जायाव जायखि धोरोमाव थाया माने गासैबो धोरोमारि दिनै माने ख्रिस्टान धोरोमारि सतसंगि धोरोमारि सोरबा माने मा होनो जोंहा कृष्ण गुरु धोरोम बा बायदिसिना धोरोमाव जायफोर दङ बिथांमोनखौबो जोङो बे जोंनि जथुम्मायाव जाहाथे बाहागो लाफैयो बिनि थाखाय जों आखाइ खबजबै खावलायगोन हांख्राय हरगोन आरो बेवहाय मोनसे जोंनि जातिनि माहारिनि गिदिर थुबुर जानाय मोनसे सुबुं थुबुरमा हारियारि मोनसे गेदारिं हिसाबै जातीय मोनसे बर' जातिनि मोनसे सन्मिलन हिसाबै बेखौ जोङो दिन्थिफुंनो थाखाय जों नाजादों जोंनि बर' हारिनि खौसेथि अनलायनाय गोजोन आरो जोंनि गोहोखौ बे जथुम्मानि गेजेरजों जोङो दिन्थिफुंनो जों नाजादों दा बेबायदि मोनसे समायना कनफारेन्सखौ खुंनो थाखाय जों दिनैनिफ्राय गिबि जोंनि माहारियारि माने बर'फोरनि गुदि बाथौ धोरोमनि जे फिरफिल्ला मिरुनि बेखौ बिरहोनायजों लोगोसे जोंनि आरोबाव सिनायथि हारिनि सिनायथि आर'नाइखौ बिरहोफानानै जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ जागायनायखौ जोङो फोसावगोन बेखिनियानो